दा नोंथांमोन माने सासे बिमाया माने गाइखेर जानाय गारै गथ'खौ फिसाखौ गारनानै माने गुबुन हौवाजों माने दोनखारलांनो हायो खारलांनो हायो रायजो राजा नोंथांमोन आं बेखौ माने हमदांनो हायासै माने बेखौ सानस'नो हायासै बे बिमानि गोसोआ माबायदि जानांगौ रायजो राजा नोंथांमोन जुदि गथ'नि मरम गैयामोनब्ला गथ'नि जुदि अननाय गैयामोनब्ला बे गथ'खौ मानो खांखो मानो जोनोम होखो ना आरो मानो माने गाइखेर आहार थाइनैखौ दौवालासिनो आरो गुबुन हौवाजों बोरै खारलांनो हाखो थारैनो रायजो राजा नोंथांमोन आंनि मोनदांनायाव बेसो आरो नोंथांमोना नोंथांनि मोनदांथिखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर नोंथांमोननि मोनदांथिया मा नोंथांमोननि जिथु साइक'ल'जि हिन्जावफोरनि जिथुनाखि माखासे आइजोफोरनि माखासे हिन्जावफोरनि माने साल चलन माखासे बिसोरनि आखल आखु केरेक्टार ना बेखौ नोंथांमोनाबो कमेन्ट सेक्सनाव फोरमायनो हागोन दा रायजो राजा नोंथांमोन दिनै जों बेखौ बुंनो हागोन माने देहानि गांनाय उखैनाय गोसोनि गांनाय उखैनाय बियो माने बे मानसिनि थाखाय बे हिन्जाव मानसिनि थाखाय माने सासेल' हौवाजों माने गांनाय उखैनाया सुफुंजायाखै आरो जायनि जाहोनाव बै हौवाया बेनि देहानि गांनाय उखैनाय गोसोनि गांनाय उखैनाय बेफोरखौ माने सुफुंनो हायाखै आरोना जायनि जाहोनाव नैबे हिन्जावा गाइखेर जानाय गथ'खौ गारनानैब्लाबो माने गुबुन हौवाजों माने खारनो गोनां जादों रायजो राजाखौ थ' आङो बेखौसो मोनदांबाय नोंथांमोना नोंथांनि मोनदांथिया मा बेखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमाय रायजो राजा नोंथांमोन बाथ्राया रायजो राजा नोंथांमोन मानोना गुवाहाटि बायदि जायगाया माने जोबोद गाज्रि जाबाय जोबोद मैला जाबाय बेयाव माने गुबुन गुबुन जायगानिफ्राय गुबुन गुबुन माने स्टेटनिफ्राय गुबुन गुबुन जायगानिफ्राय गुबुन गुबुन जाथि माने आइजोफोरा बेयाव फैनानै माने बे जायगाखौ माने जिथुनाखि देहायारि फालांगि माने देहा फाननायनि फालांगिनि जि थावनि माने देहा फाननानै जानाय बे टाउननि माने गायसंनो नागिरदों रायजो राजा नोंथांमोन मानोना ओरैबायदि जाबाय माने नोङो नायोब्ला माने गिगोनसो आरोना समखिखांगोनसो माने ओरैबायदि रायजो राजा नोंथांमोन मानोना हरनि 12टा 1टासिम माने आइजोफोरा बेयाव गसंनानै माने हौवा मानसिनि सिखार खालामबाय थायो माने गावनि देहाखौ फाननो हागौ नामा सोरबा बायगोन नामा नैबेबादि थांखि आरो नोजोरै बेयाव थानायखौ जोङो नुनो मोनसै रायजो राजा नोंथांमोन आरो बेफोरबायदिखौ नुनानै जोंनि बर' आइजोफ्राबो साफा सानै जायफोर मानसिफोरा गुवाहाटि सोहोराव हौवा गारै गारै जायफोर खारदों गथ' गथाय गारै गारै जायफोर खारदों बैफोरबायदि मानसिफोराबो थांनानै बेफोरबायदि बेफार फालांगियाव देहानि फाननाय फालांगियाव माखासे लोब्बा थानायखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनगासिनो रायजो राजा नोंथांमोन थ' बियो जोबोद डेन्जारेस आरो गिथावना जाबाय मानोना जोबोद गिनो गोनांसै आरोना रायजो राजा नोंथांमोन थ' बिनिखायनो बे समाव आङो खावलायबाय माने जोंनि जायफोर माने फरायनो दोनहरदोंब्ला नङा होमब्ला सेंग्रायानो जा सिख्लायानो जा गोबां माने नोजोर लाखिनाया मोजांसै आरोना मानोना जुदि 100आव जुदि 80आनो जुदि गाज्रि जायोब्ला 80 जनानो गाज्रि जायोब्ला बे 20%आ गाज्रि जानो माने खुनु खोथा गैया आरोना बिनिखायनो जोबोद सांग्रां जानाया मोजांसै थ' नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं ओरैबायदि माने हुलुस थुलुस आरोना ओरैबायदि माने बेबायदि थ' बेखौ नोंथांमोना खावलायबाय नोंथांमोननिसिम जाहाथे